मिजिं नों न'आव थांनो लुबैथारा थौदोना जि जाबाय न'आव थांफिनदोनि खालि न'आव थांखांनायनि उनावबा आरो मा समस्या जाबावगोन गियाखै नोङो मा खालामनो नागिरदोंमोन आया बावबायानो नामा खालामनोसो नागिरदोंमोन दा नाथाय खालामनोथ' हायासैना आं न'आव जि थांनो लुबैदों गासैबो गाननाय जोमनाय फारसेनिफ्रायनो जोंनि बुस्थुफ्रानो होजोंसो दङथ' जों मानसि गैयाबा बुस्थुफ्राबा मा जागोन मा थागोन मा खालामगोन बिसोरबा थौदोना थांनोसै गाननाय जोमनाय बुस्थुफोरखौसो अनहरगासिनो आरोना नोङो गावनि जिउखौ अनना नोङो गावनि जिउखौसो अन जिउआ थांनानै थायोब्ला बेफोर जिनिसफोरा सानसे ओरैनो फैफिनजोबगोन गाननाय जोमनायखौल' नङाहाय आंहा गोसोआनो होजोंसो दङ मानो होनोब्ला आंनि न'खर आंनि संसार आंनि गासैबो होजोंनो जाजोब्बायना बेयावथ' आरो बिमा बिफानि न'आव बेसे बिदि थाबाय थानो मानसिफ्रा गाज्रिबो होनगोन आरो बेराफारसे मिजिं नों बेयाव मा खामानि मावनो जेबो खामानियानो गैया बेयावहाय नों बेयाव फैनानै दंफैयो नोंनि खामानिया होजोंसो नोंनि खामानिया थालांजोबगोन ना आरो जुदि मानसिया थांबाय थायाबा नोंनि जायगायाव गुबुन मानसि सोयोबालाय बेफोरबायदि मोजां खामानि आरो बहा मोनबावनो बाद होजोंनि खामानि सामानि गासैखौबो गारजोबनोसै आं बेयावनो मावनानै जागोन फिसा फिला हाजिराफोरबाबो आं मावनानै जागोन बेयावनो आं थांला बै न'खराव आं थांफिनथारला थाङोबा थां नों थांनानै फै नोंनि गाननाय जोमनाय नोंनि जिनिस मा मा दं मा गैया लाना फैयोबा फै होमबाबो आं थाङालै थांनानैल' फै लानानैल' फै होमबाबो नों थाङा आरोना हामाथ' मिजिं बेफोरबायदि फिसा फिला समस्याफ्राथ' मिजिं न'खराव जाखायोना बे फिसा बाथ्राफोरखौनो लानानै एसेबां बिदि बोराबना थाथारनोसै आरो नोङो नोंनि थाखाय बे बाथ्राया फिसा सासो आरोना सासे मानसिनि जिउ खोमानाया सासे मानसि बरबाद जानाया बे बाथ्राया फिसासो जाहैबाय नोंनि थाखायब्ला गिनायानो गैया माथो नोंहा बेबा मा साननानै मा खालामनो नागिरदोंमोन थैनायनिबा नंगौना नङा बिदि डाइरेक्ट सानथारनाङाहाय नोंबो आरो नोंनो साननानै नायना मिजिं नोंस्रा नों हारसिंल' फिसाला सासे दङ नोंनि नोम्माया नोंनि सायावनो भरसा नों नायाब्लालाय सोर नायगोन दे नों जुदि नोंनि बिमा बुरै सासेखौनो नों फुसियाब्ला देनां जोंनि फिसाफ्राबो जोंखौ फुसिनाय नङाहाय बिनिया बिनि गाज्रिया थाबाय थागोन जोंहा जोंनि खामानि बायदि जों मावलांगोन आरो थौ मिजिं थांनोसै थौ न'आव थौ आं आइजों रायलायनोसै नों थांनोबा थां आरो न'आव थांनायनि खोथा आं सिगाङाव बुंबाय थानो नाङा आं फुसियालै बेफोरबायदि बिमाखौ आंहा आंनि बिखुनजोखौसो फुसिगोन बिखुनजोआसो आंनो गोदान जिउ होफिननाय बायदि जादों आयु माबायदि हुवाहाय बेलाय न'आव थांनायनि खोथा बुंफिनब्लानो रागा जोङो बोराबो माबायदि लांनो हाबावगोन आंलाय बेखौलाय न'आवलाय नों मानो आंनि उन जाबाय थाखो खनसे लोगो मोननायावनो मानो आंनि खिथुखौ होसोबाय थाखो नोंलाय गाज्रि मोननो नाङा आरो साननो नाङा दे आं नोंखौ मोजां मोनो नों जिफोर बाथ्राखौ बुंदोंमोन बेफोर बाथ्राखौ आं क्लियार बुजिजोबनो हायाखै स' बेनिखायनो आङो बाथ्राफोरखौ मोजां मिथिजोबनो थाखायसो नोंनि उन होसोनाय जादों बेबायदि क्लियार मोनजोबलायै बाथ्रा आं नोंनो मा बुंखो आंनिफ्राय मा बाथ्रा मिथिजोबनो लुबैदों नोङो गाज्रि मोनाब्ला जिरायनानै रायलायनो हागोन नामा जागोन दे दायो बुंदो आंनिफ्राय मा बाथ्रा मिथिजोबनो लुबैखो नोङो बाथ्राया बेनो दाउखाखौ लानानै दाउखा बेनि मुं खोनाबानो रागा जोंखाङो आङो बे हारामजादिनि थाखायनो फिथिंजों आंजों एसेबां मोजां मोनलायनाया गावस्रालायबाय जोंनि थारैनो नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायाव दाउखाया मा खालामखो दाउखायाथ' आंजोंसो मोजां मोनलायोना अब्ला दाउखाया नोंसोरनि गेजेराव मानो बेफोरबायदि हाबफैनो मोनखो दाउखा बे दाउखानि नामखौ गाबज्रि आं बेनि बाथ्राखौनो रायलायनो गोसो गैया दाउखाया जुदि नोंनि मोजां मोननायब्ला थांनानै दाउखानावनो सोंहैया मानो आंनालाय मानोथो सोंफैबाय थाखो आं मा मिथिगौ नाथाय बाथ्राया बेनो जों सानैजों लाइन मारिबाय थानायाव दाउखाया अकस्मात फैनानै आंनि मोजां मोननाय फिथिंखौ बम्ब्रायफैयो बास बेनो खोथाया बे बाथ्राया माबोरै जानो हाथावगौ ना दाउखाया नाव गंनैयाव आथिं होदों आच्छा ओमफ्राय नों नोंनि मोजां मोननायजों जेबो सोमोन्दो गैमारला आंनिख्रुइबो मालाय दाउखाजों बिहा बांसिन सोमोन्दो दङ जि सोमोन्दोआ अरायसमनि थाखाय माब्लाबाबो गोमोरनो हाया फेथेङा आंजों ओरैनोसो टाइम पास खालामदों नाथाय बिनि गोसो गोरबो मोदोम गासिबो दाउखाजोंसो सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय दङनो बाथ्राया नंमारगौबो नामा बेनिखायनो बियो फाग्लि जादों हौवानिल' फाग्लि हौवा मोनगासिनो मोजां जाबाय माथो आंजों खनसे सोमोन्दो जागासिनो
ओहो आं बेबायदि सिख्लाजों आरो माब्लाबाबो सोमोन्दो लाखिनो हानाय नङा आं बेखौ बावगारनायानो मोजां जासिगोन हारसिं माखौथो सानहाबबाय थाखो आच्छा जारौ आं फंसे बाथ्रा बुंनि नोंखौ मा बाथ्रा बुंबावनांगौ दङ नोंहा आंजोंहाय जारौ दावखाया आंखौ थगायबाय आरो नोंखौबो फेथेंगा थगायबाय अब्ला बिसोर सानैया जों सानैखौ जोबोद हामा थगायबाय बेनोथ' जाबाय मा मोनगोनसै बिसोरलाय जोंखौ थगायनानैलाय जारौ नों राजिब्ला नों आंनि जानो हागोन ना हरखाबै बेफोरबायदि बाथ्राखौ बोरै आं गनायनो नोंबा मा रोखोमनि सेंग्रा आं नोंखौ बोरै हमदां हानो सानसेयावनो आरो नोंबोथ' आंखौ मिथिया आं मा रोखोमनि सिख्ला अब्ला नों हरखाबै बेफोरबायदि बाथ्राखौ बोरै बुंनो हाखो माब्लाबा हरखाब मोजां मोननायाबो गोरै जायोनो अब्लाबो आंखौ साननैसो सम होबावदो आंखौ साननो होग्रो मानोना आंनि गोसो गोरबो मोजां मोननाय अननाय हास्थायनाय सिमां गासैबो फेथेंनि जाखाजोब्बायमोन आं दाबो गोसोखौ फिदिंफिननो हायाखै फेथेंनि अननायनिफ्राय अब्लाबो नाजासिगोन आं बेखौ बावलांनो मानोना आंथ' बेखौ मोनखानाय नंला जारौ फेथें नों औ जारौ आं बेयाव नोंखौ नागिरनो आं नोंनि खाथिसिम सफैबाय माबायदि गोसो नोंनि माबायदि मोजां मोननाय नोंनि माबायदि मानसि नोङो बाथ्राया नंगौना नङा सैथोना नंखाय खनसेथ' नों आंनाव सोंनो हायोना बेबायदि मानो नों आंखौ हरखाब गारनानै खा खबर गैयालासिनो सिरि दङ फेथें आं आरो नोंखौ मा होननानै बुंबावनो मा होननानै नोंनियाव सोंबावनो जेखौ नुनांगौ गावनि मेगन सिगाङावनो नुखाबाय जेखौ खोनानांगौ गावनि खोमाजोंनो खोनाखाबाय आरो बेयावहाय मा मिथिबावनो मा सोंफिनबावनो गोनांथि दंबावो फेथें नों आंखौ अरायसमनि थाखाय खुसि खालामनो मोजां मोनाखै अरायसमनि थाखाय मेगनाव मोदै गोरबोआव दुखु दोनहाबनोसो नाखौ मोजां मोनदों फेथें प्लिज नों आंखौ बावगारलांदो आं नोंनिफ्राय जेब्लायबो गोजानाव थानो लुबैबाय गोमथा थौ थांनोसै माबोरै जानो हाखो बियो जारौआ आंखौ नागारनानै गोमथाजों गुबुन सेंग्राजों आखाइ हमलायनानै थांनो हाबाय बेफोर गासैबो बे दाउखा गुन्दिनिफ्रायनो जादों बे गुन्दिनिफ्रायनो बबेनि खुगानि ख्लाब ख्लाब जानानै आंखौ बारसिन फैदोंमोन बियो बेनि थाखायनो दिनै आंनि जारौआ आंखौ नागारलांबाय नोंखौ दाउखा र' नागार आं नोंखौ दिनै न'आव थांनानै होबथायहैगोन आं गोमथा नों मा जाखो मानो आंनो नों फनखौनो हरला नों गावबो फन हरला आंनि हरनायखौबो नों मानो रिसिभ खालामला आंजों मोदोमनि सोमोन्दो गेलेनानै आंखौ गारनोसो सानखो ना माखो मा जाखो साननै सानथामानो जाबाय खबरानो गैला माथो जेबो दाबायदियाव फेथेंआ आंजों मोदोमनि सोमोन्दो लानानै आंखौ नागारोब्ला आं मा जागोन माबोरै थांनानै थागोन आङो देहाखौबो लोरबां मोनदों खर' मिदिंबाय थादों गोबाल' मोनबाय थादों गोमथायाथ' सानासै बोरैबा बायसान्स जुदि गथ' थागोमाबायोब्ला मा खालामनांगौ खबरानो गैला माथो बियो बेफोर गासिबो आइनि गोरोन्थिनि थाखायनो जाजोब्बाय मिथिखायो आइया गावनो गोसोसो थोलायदों गोमथाजों हाबाथ' जालायाखैना हौवा हिनजावथ' नङा मानोथो बेबायदि गोमथाखौ रावबो गैयियाव आं हारसिंजों जालांनांगौ आरो गावबो गैबावा न'आव गावहाबो बहा थांनानै थाहैयामोन जानांगौ न'खराव आदा आरो बाजै थायोमोनब्ला बेफोरबायदिबो जानो मोननाय नङामोन ओइ दाउखाबन्दि हा सोर खाथि फैदों आंखौ इसेबां रागानो दाउखा साला जेरै मानसिया गोसोम बेबायदि आखल आखु साननाय हनाय गासिबो गोसोम गोजाना नोंनि फेथें मा लागाम गैयि बाथ्रा बुंफैदोंना आंखौ आं नोंनि मा खहा खालामखो आंखौ बेफोरबायदि बुंफैखोदि नोङो खहा खालामनायखौसो नुदों नोङो नोंनि थाखाय मा खहा जादों मा खहा जायाखै आंहा लासिंसिं सिख्ला मानसिया बेबायदि जायो लामा सोंबा मालाय सेंग्राफोरखौ बांख्रबलाबायनाय गोबाख्रबलाबायनाय मालाय सेंग्राफोरखौ सान हर मोथियै उन्दुनो लिंलाबायनाय दाखालबावै मा बार मोदाय लांदोंमोन नोंनियाव हो लासिंसिंनो आंखौदि नोङो बेफोरबायदि बांख्रबफैलाबायबाय फुदुं फैब्रबलाबायबाय लाजियासै नोङो बेबो आंनि मोजां मोननाय थानायनि सिगाङावसो माला बिदि खालामखो होनदों नोङो गोसोआव गैया लाजिया नों साला नोंनि थाखायनो दिनै आंनि मोजां मोननाया आंखौ गारबाय नोंनि मोजां मोननाया नोंखौ गारबाय नाथाय मानो नाथाय मानो
खोथा गैया बाथ्रा गैया डाइरेक्ट फैनानै आंखौ बांख्रबफैनाया मा जाखो नोङो? आं नोंखौ बांख्रबदों माला आं गोसोआवनो गैया माथो आरो आं नोंखौ मानो बांख्रबनांगौ आंहा मोजां मोननायानो दंखायो गोमथायानोथ' आंनि मोजां मोननाय दा गोमथाया नोंनि मोजां मोननाय? गोमथाया नोंनि मोजां मोननायब्लालाय आंनि मोजां मोननाय सिख्लाजों मानोथो दैमा सेर सेर रायलायहैबाय दङमोन? मा गोमथाया बेलेग सिख्लाजों दैमा सेर सेर गोमथा आं नोंखौ मा खोनाखो बेफोरो मा खोनाखो आङो आंखौ बेबायदि खालामनानै आरो नोङो गुबुन सिख्लाजोंसो लाइन मारिनानै दंबावो गोमथा आं मा जानांगौ आया गाब्बायसो माथो होद आंहासो दाय जालायलांगोलै थांनोसै आं